खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान आपडेट इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। आंनि थाखाय बे भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। फारसेनिफ्राय आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थालांगोन, नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंलांबानो जाबाय। जायफ्रा आरो गोदान, नोंथांमोना गोदान आपडेट इउट्युब चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चेनेलाव हाबदों आरो नोंथांमोना भिडिअखौ नायदों, नोंथांमोना चेनेलनि भिडिअफोरखौ भिजिट खालाम। बिनिफ्राय नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो नोंथांमोना लाइक खालामनानै होबानो जाबाय भिडिअखौ जागायनायनि सिगां। दिनैनि भिडिअआनो ओरैबायदि, नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ। आं गोबाव सम जाबायमोन भिडिअखौ लाबोनो हायाखै, भिडिअ बानायनो हायाखै। आंना मबाइला गाज्रि जाबाय, बिनि थाखायनो आं भिडिअखौ लाबोनो हायाखै। बिनिफ्राय आङो दा साननैसोनि उनावनो आङो दा लेपटप नङाबा मबाइल लागोन। नोंथांमोना जेब्ला आङो मबाइल नङाब्ला लेपटप लायो अब्ला नोंथांमोना आंनिफ्राय नैबे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना अनलाइननि माखासे भिडिअफोर मोनबाय थानो हागोन। नोंथांमोना फारसेनिफ्राय नुलांबाय थागोन। आं दा जा मबाइल सालायदों बे मबाइला बारा थिग नङा। आंनि बे सिगांनिया मोजांमोन, बिनिफ्राय गाज्रि जाबाय। बिनिफ्राय आङो दा साननैसोनि गेजेरावनो गोदान मबाइल बा लेपटप लासिगोन। नोंथांमोना भिडिअखौ मोनबाय थानो हागोन। बिनिफ्राय आं बेयावनो बुंखायो, गोबां मानसिनि नाम्बार दंमोन आंनि सिगांनि मबाइलाव, बिनिफ्राय आंना सिगांनि मबाइला गाज्रि जाबाय। बिनिफ्राय आंनाव दा मबाइलाव मोनसेबो नाम्बार गैला दै। गासै 1000आव आंना 132ल' नाम्बार दंसै। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंदों, जायफ्रा नैबे भिडिअखौ नायदों नोंथांमोना आं डिसक्रिपसनाव आंनि वाट्सएप ग्रुपखौ होदों। बेयाव थांनानै नोंथांमोना वाट्सएपखौ अपेन खालामनानै रिकुवेस्ट खालामनानै नोंथांमोना आंनि बे वाट्सएपआव नोंथांमोना एडमिट नुगोन, ग्रुपनि एडमिट। बे एडमिटआव थुनानै आंनाव पार्सनेल फैबानो जाबाय। गोबां सारमोननि नाम्बारबो दंमोन, बेफोरखौ आं मोननाय जादिया। जोंनि फरायसा आफादफोरनिबो नाम्बार दंमोन, एबसुफोरनि, बेफोरबो गैला। दा जायफ्रा सारमोना नायदों नोंथांमोना अननानै आंनि बे वाट्सएपआव नोंथांमोना हाय बा हेलौ आं होननानै नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय। आं नाम्बारफोरखौ सेभ खालामफिननोसै। आसा खालामो नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट होबाय थागोन। आङो साननै सानथाम जाबाय दासान्दि आङो भिडिअखौनो लाबोनो हायाखै, मानो होनोब्ला मबाइलाबो गाज्रि जानानै दङ। दा बे मबाइलाबो बेलेगनिसो, बिनिफ्राय केबोल सोजाया, माउसजों जेबो देखायनो हाया, अनलाइन खामानि जेबो खालामनो हायाखै। बिनि थाखाय नोंथांमोना वेट खालामबानो जाबाय। बे साननैसोनि गेजेरावनो आङो लेपटप नङाबा मबाइल लागोन। भिडिअखौ फुल नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर होबाय। बेफोरबायदिनो सापर्ट होबाय थाबानो जाबाय। इयुनसिम नोंथांमोना अननानै जायफ्रा नैबे भिडिअखौ नुदों नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव वाट्सएप ग्रुपआ दङ, नोंथांमोना बे लिंकआव थुनानै जइन जानानै आंनो नोंसिनि नाम्बारखौ हरबानो जाबाय। आङो सेभ खालामफिनसै। 1000आव आंनियाव दा 132ल'सै नाम्बारा। आङो गोबां सिन्थायाव दङ, गोबां नाम्बार दंमोन गोनां सारमोननि नाम्बारफोरखौ आङो दा मोनफिननाय जायासै। नोंसोरो हागोन, बेयाव आंनि बे वाट्सएप ग्रुपआव नोंसोरो हरबानो जाबाय आंनो। नोंसोरो गोदान आपडेट वाट्सएप ग्रुपआव हरबानो जाबाय। आं नोंसिनि बे नाम्बारखौ आङो सेभ खालामफिनगोन। अब्ला आं भिडिअखौ बारा गोबाव खालामलांला, नोंथांमोना भिडिअखौ थाब मोनगोन। आङो बे साननैसोनि गेजेरावनो मबाइल बा कम्पिउटार लागोन, बिनिफ्राय आं नोंथांमोननो भिडिअखौ रेगुलार होलांबाय थानो नाजासिगोन। अब्ला भिडिअखौ नेथ'बानो जाबाय साननैसो। नोंथांमोना बेफोरबायदिनो आंखौ सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय। बे साननैसो आंना भिडिअआ एसे लेट जानानै फैसिगोन। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।